मिथिंगानि गिथावना महर सोलायनायखौ जों गोबां नुनो मोनबोगासिनो दं। मिथिंगानि गिख्रंथाव महर लानायजोंनो सुबुंफोरनि गोबां न' बां, बारि बागान, बिफां लाइफांफोरा सिलिंखार जालांदों। माखासे सुबुंफोरनि थाग्रा न'फोरा मिथिंगानि बारहुंखाजों बिरफालांजोबना थानो थाखाय मोजां न' गैयै जालांदों। गुबुन गुबुन ओनसोलफोराव मिथिंगाया बायदि महराव सोलायदों आरो गोबां खहा खालामलांदों। बे समाव बायदि बायदि ओनसोलफोराव बायदि महर लाना बार अखा सारअन्थाइ फैबाय थानाया जाफ्लेगासिनो दं। बेबायदिनो चिरां जिल्लानि दादगारि ओनसोलावबो बार अखाजों लोगोसे गोबां रोजा अन्थाइबो गोग्लैफादों। बार अखाजों लोगोसे अन्थाइ गोग्लैनायनि जाहोनाव बारि बागाननि मैगं थाइगंफोरा खहा जालांजोबदों। थांनाय मैयानि समाव चिरां जिल्लानि दादगारि ओनसोलाव बार अखा आरो रोजा सारअन्थाइ गोग्लैनायजों ओनसोलनाङैनो गोबां गोहोम गोग्लैदों। गोजोनथाव खौरां, नोंथाङा गोजौ थाखोनि फोरोंगिरि जानो गोसो दंना? जुदि नोंथाङा बेफोरबादि गोजौ थाखोनि फोरोंगिरि जानो गोसो दं, अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि सा फारसे थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव सासे साइन्स आयदानि फोरोंगिरिनि मासि ओंखारदों। क'क्राझार सहरनि थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव सासे रोंगौथि गोनां साइन्स आयदानि एसिस्टेन्ट फोरोंगिरि नांगौ जानानै फैदों। आरो जाय बिजाथिया बे फोरोंगिरिनि मासियाव एप्लाइ खालामगोन, बै बिजाथिया BSc, MSc लोगोसे BEd, DLED नि रोंगौथि जानाय जानांगोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 9706475349 आरो 6000853288 नैबे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनानै नोंथाङा मिथिनो हागोन।